जा बोसोरसेनि प्रग्राम माने बोसोरारि बे सानसेयारि प्रग्राम बे प्रग्रामा खोब मोजाङैनो जानानै थांबाय आरो जोंनि मुसलपुर ब्लकनि सिङाव जेसेबां मानि प्राइमारिफोर दङ भिसिडिसिफोर दङ आरो प्राइमारिनि सिङाव जेसेबां मेम्बारफोर दङ इनक्लुडिं दा ब्लक एन्ड डिस्ट्रिक्ट लिडार बेवहाय खोब मोजाङैनो जोंनि जा उद्देश्यफोर बेखौ सावरायनाय जादों आरो जोंनि उद्देश्यआ जादों रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ जोंनि बिटिसिआव थानाय 35 लक्षम जाति जनगोष्ठीनि जा माबाफोर दङ मा होनो सिटिजेन्सफोर दङ बिथांमोननि जौगाथाय आरो सान्थि आरो खौसेथि गायसननायखौ जों माबोरै मावनांगौ बेखौ थांखि बोनानैनो 17 बोसोर बिपिएफआ 3,000 कोटी जेरै धार खालामना गालांबाय बेनिफ्राय जोंनि 35 माने लाख मानसिखौ माबोरै उद्धार खालामनो हागोन बे थांखिजों जेराव जोंखौ बे बोसोरबानि थाखाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोंखौ सरकार खुंनो थाखाय मानगोरा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनो दायित्व होबाय दायित्व होनाय लेखा जोङो मा मावदों मा मावनांगौ दङ बेखौनो दिनै बे दिनैनि जथुम्मानि गेजेरजों सावरायनायखौ जोङो गासैबो बाहागो लादों। गथिखे जोंनि थांखिया जों बोसोरनै जा मावलांबाय बोसोरनि गेजेरावहाय जोङो बयनिख्रुइ गेदेरसिन खामानिखौ जोङो मावदों जायखौ 17 बोसोराव बिपिएफआ मावाखै 17 बोसोराव बिपिएफआ गासैबो जाति जनगोष्ठीखौ नट अनलि द नन बड'स इनक्लुडिं बड' वी आर डिप्राइभ फ्रम द लेन्ड राइट जोङो लेन्ड राइटनिफ्राय जानगारना थानो गोनां जादोंमोन खिन्थु जोंनि मानगोरा प्रमद बर' बिथाङा दिनै लेन्ड मेलानि गेजेरजों आरो अफिसाव थानाय साफ्रोमबो जोंनि भारतीय नागरिकफोरनो हानि मोन्थायखौ होग्रोनानै जोंनि जा सान्थि गायसननायनि हाबाफारि खौसेथि लाबोनायनि हाबाफारि जौगाथायनि जांख्लायाव गाखोनायनि जा बिथांखि बेफोरखौ दिनै मावफुंदों आरो गोबां दंबावो 700 किल'मिटार जों थांनाय बोसोराव लामा मावदों ब्लेक टपिं आरो देग्लाय जोङो 700 किल'मिटार मावबावगोन गभर्नमेन्ट अफ आसामनि जेसेबां स्किम दं बेयो एक्सक्लुडेड गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जेसेबां आसनि दं बे एक्सक्लुडेड जोंनो 700 किल'मिटार मावखादों आरो बेनि अनगायैबो जोंहा पिडब्लिउडि फरेस्ट डिपार्टमेन्ट पिएनआरडि बायदिसिना जोंनाव गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि स्किमफोर दङ बेफोरखौथ' जों मावखादोंआनो गथिखे बोसोर 17 जेसेबां मावदों तुलनामूलक भावे दिनै जुदि जोङो বিপিএফ যদি আজি শাসনত থাকিলেহেঁতেন এটা কথা চাব 3,000 কোটিটো যদি আমি এক বছৰত ভাগ কৰে 153 crore আমি ধাৰুৱা হ'ব লাগিছিলে কিন্তু আমি আজি 1 টকাও ধাৰ নাই 2 বছৰত आरो जोङो होदों जोंनि हालामाव बयनिख्रुइ देरसिन समस्या आटाइतকৈ ডাঙৰ সমস্যা যিটো হ'ল মাটিৰ সমস্যা মাটি হ'ল আমাৰ জীয়াই থকাৰ ভূমি এটা জাতি জীয়াই থাকে কেৱল মাত্ৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নহয় আমি থিয় হ'বলৈ পাব লাগিব আপুনি থিয় হ'বলৈ ঠাই হ'লেহে আপুনি দক্ষিণা পিন্ধিছে নে শাৰী পিন্ধিছে নে কি পিন্ধিছে সেইটো দেখুৱাব পাৰিব আপুনি থিয় হ'বলৈ জেগা পালেহে আপোনাৰ ভাষা আপোনাৰ ৰীতিটো ব্যাখ্যা কৰিবলৈ অন্যৰ সন্মুখত সক্ষম হ'ব যাৰ কাৰণে আমি কওঁ মাটি হ'ল আমাৰ জীয়াই থকাৰ ভূমি এই মাটিৰ সমস্যাটো আমি সমাধান কৰিবলৈ কাম কৰি আছো আগন্তুক আৰু